दाबायदिनि अखा नालाय दसेनो हायो दसेनो गारो दसेनो सान्दुं दुङो फात्ता मोना अखा हानायखौ लोगोफोर लाय दनिस्का जोंहा बारियाव दुब्लियाव माइयाव हाग्रा फुनो फैदों ने दनिस्काया सफारि जादों नै हा आंबो दे गस्ला गांनै गांथाम गानखाना मालाय ओइनि मुलि सारदों थांबायानो दां आयौ रे मा नै सफारि फिथाइया जोंना दुब्लियाव दाखालि आंहा हाग्रा थैनायनि मुलि सारनाया एसे रानहांजोब्बायानो आरो सारबावनांगौ दं बैथिं रबरआव सारजोबनांगौ इयाव र' समखौनो मोना थ' लोगोफोर हाग्राखौथ' फुनाय जायासै माइनि हाग्राखौ हाग्रा फुयोबा बिराद टाइम लायो नालाय एरथारा हाग्रा फुनाया बेनिखायनो आङो दा माइयाव मुलि सारनोसै आरोना हाग्रा थैनायनि टुपरडि ना मा होनना बुङो आंबो सारफेराखै आं गुमैनाव दानि फन हरनानै सोंहरबाय हरसिंगानि गुमैनाव ओमफ्राय दा सारनोसै आरो आङो माइयाव ओमफ्राय जोंथिंनाथ' हासार बाहायनाय जाखाया मुलिफोर बारा बाहायनाय जाखाया बाहायबांखायानो बे दिनैसो फार्स्ट टाइम सारनो नागिरदों आरोना आङो माबायाव माइयाव अभारद्राय हाग्रायानो मा हाग्रा होनोथाय बेखौ र' नोंथांमोननो देखायगासिनो आङो नैबेनो हाग्रायानो अयथासार बिदि हाग्रायानो फिथाइ थफा फिथाइ थायो नै हाग्रा गोजा माइयानो नै सारना होनि र' आं दा ओमफ्राय नायलाय दुब्लि बारियाव फैनानै मबाइलसो थुबाय थालायबावो हाग्रा फुनांसिगौमोन बियो ओमफ्राय दा आं मुलि लायनानैसो गसिगोन फुनो लागायना होनांगौ र' दायो सिगाङावनो बिदि मुलि सारब्लानो हाग्राखौ फुनाङामोन खस्थ' मुलिनि नामा बेनो गारनांगौलै बेखौनो सोनोसै दैखौ गोजोंसोना न' साफा थारलायबावसो नै दैया दुगैजालायबावगोनसो माथो हाजोनिफ्राय दै गदों नै जोंना दैया साफा स्प्रे खालामनानै लाग्रोदो आरोना नैबेखौ बेनिफ्राय नोंथांमोनहा नैबेहाय सिङाव मोजां दैजों मिक्सार खालामनांगौ दे होमबासो माने मोजाङै थैस्रायो आरोना हाग्राया सिङावहाय मोजाङै एग्लुंनांगौलै होमबासो मोजां थैस्रायोलै हाग्रायाबा दे बाना हागोन हाया नायनां ओइलाय हादों माथो बानो अमा जाग्राया हायाबाबो जागोन बोरमा जाग्राया दि खिथु गोलाव जालायलायदों मानसियानो खाख्रब नालाय दानो सिं गबायसो खाख्रबखौनो सेरनाय बिलाय खामानि गैया सान्दुंआ जि मोजां नालाय बिराद मोजां ओइ नै थाल गैथारा मानसियानो बारा बिदिबासो बिराद इन्ट्रेस्ट नाङो दुब्लि बारियाव माबा खामानिखौनो मावनो हानो नागिरा गरमजों अयथासार अखा फैखाबाय नै गुफुरखा ओरै साइड हालांगासिनो अखाया आं भिडिअ खालामबाय थागोन नों मा खालामगोन हा मा खालामगोन नोङो फैदो अखा हाबाय दसेनो गैलालाय नै अखाया बे गोसोम जोमै नुनायाबा हाबावगोन दै ओमफ्राय सान्दुंसो ओमफ्राय बेखिजा जोमै नुबाबो अयथासारखा बोथोरा सान्दुंसो दुंबावबाय सान्दुंसो दुंबाय माथो दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो
फाग्ला बोथोरलै दुब्लियाव माइ बारियाव हाग्रा थैनायनि मुलि सारना फैबाय अखायानो गारा ना मुलि सारखांबाय ग्रोब अखा हालायबाय जारलासो ओमफ्राय दायो माने राबार आथा नानो होननानै थांनो नागिरदों आरो ना जोङो रलार मेसिनाव सिमोखावसावबो होनांगौ हा मा होनदों डार्लिं माबायदि जायो मानसियानो मा नायलाय जेरबायावनो थालाङो आंजों ओमफ्राय थालांखो मा जाखो ओमफ्राय मानसि नङा बिदिया हे प्रभु राबार आथा नाहैनोसै आरो ना ओमफ्राय जों दायो थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो ना नै मालाय नानानै बरिया लामनानै दोनखांबाय इस्रा नोंसिना मैखुन वाइ बि वाइनि फैसाया गांलाब गांथाब लामगासिनो दं नै वाइ बि वाइनि फैसाखौ आङो नानोसै दायो मालाया वाइ बि वाइनि फैसा थांनानै लस जागासिनो दुखु जागासिनो जोंहा बेफोरबायदियाव गैयालै खामानि मावनानैनो हायराम वाइ बि वाइआ वाइ बि वाइनि फैसाखौ नै बहा बहा लामनानै दोनलाबाय थादों ओरैबो नानोसै र' 3, 4, 5, 6, 7 आठथा दं आठथा सारि ए गासिबो एखे गोजाथ' एखे गोजा इसमें थोड़ा पानी डालना चाहिए नहीं तो आयरन लग जाता है इसमें कलर जमा खालामना लाग्रोजोब गासिबो नोङो गैलान्दां नै एसे गैला खाखौ नाखौ माबा जायो आरोना बेखौ ओमफ्राय आरो नैबेहाय ग्रिप ना ग्रिप ग्रिपआव ओरै होबावनांगौ बेयाव होबाय आगर जासिगोन बेयो दसेनो खिगारजोब्बाय नाय बेदर जानानै नै आगर जाबाय ओरै सुनांगौ बेयाव एसे थायो नालाय बिदिसो सुनांगौ ओरै सुनांगौ मोनसे लाजोबग्रोनानै लानोसै आरो बेखौ दा क्लिन सुनांगौसो मालाबा जास्राया ओमफ्राय खहे खथे जाजायो मिथिया